हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नवजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं आं दिनै नोंथांमोननि सेराव जिसिबिनि मोनसे ब्लग लाबोना जालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै जिसिबि 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टा सानसेनि हाबाखौ आधा घन्टायाव बा 15 मिनिट 20 मिनिटाव खेक खालामो बेबायदिनो मानसिफोरनि जि माने बे समखौ जोबोद मोजां बासायथारदों बे औवा मुराखौ जावख'नो गोनांबा बेसेबां सम नांगौमोन एखे दुनिया बोखारबोदो गैया फुङावनो नैया औवा मुरा दख'ना बुनाय बायदि जादों फुङाव नोंथांमोनखौ जिसिबिजों फुरा औवा मुरा जावख'गासिनो दं बिराद बरिया खामानि मावदों नाय बिराद धुनिया मानो होनना बुङोब्ला बेसेबां माने थाबैनो जे खामानिफोरा नोंथांमोना नुगासिनो दं दैया मेगना बुलब फुङावनो उथिनायखाय फुङावनो मावनो जानाय खामानिखौ बिराद सक्तिबान बिराद बोलोगोरा दैया थुख्रांना होबा गेंगा जाद्लायो इया थुख्रांना होबा नैबे लहाया गेंगा जाद्लायो साखायाव थिखांलायदों दैया उथिखांलायदों बे नारखारगोरा बे नारखारनानै होबोयो बे बुस्थुनाय बे बुस्थुफोरा उथिबोदों साखायाव नांलायाखै दैया जिसिबिनि पावार बिराद माने गोग्गो बोलोगोरा आरो माने जिखुनु खामानि मावनो हायो बरियासो मोजां ओइ बन्दु दा नै मोनसेखौ बोखावना होब्ला मा जायो नाय नै मोनसेखौ बोखांना होबाय बे मोनसेखौ बोखांना होदो जिसिबि सालायनो रोङैफ्रा नोंथांमोना बेहा नायनानै लानो हागोन माबायदि फिदिंबाय थायो आखाइखौ नाय नैया बोनो हायो फैथ'आ होमबानिया बे हस्ति बोनो हायो नैया itu ananya naকি ananya করে থাকে একটু কোনটো সাইডত মানে লেফট এন্ড রাইট না খান্দার কারণে চারি সাইডে যায় এইয়া ইতি যাওগাसिनो পড়েছে এইয়া नै আখায়া ফিটিং ভাইতে जिखुनु साइडथिंनो लाबोनानै माने माबानो हायो बेखौ जावबोनो हायो या बिथिं आखाइजों सामगासिनो दं बिदिनो खामानि मावगासिनो दं ओरैनो फनबो रायलायगासिनो दं फन रायलायनानै दैया मावगासिनो दं बरियासो आखाइनि जिथु माने सलायनाय बे सलायनाय सिस्टेमजोंसो माने बरियासो जावबोनो हायो दैया मावगासिनो दं नोजोर थोंगोर जानानै मावगासिनो दं खामानिखौ बिथांमोनया মেন হ্যান্ডেল একটুই নহয় মানে ঠান্ডার আলো सालायग्रायाथ' बेबायदिनो गारि बायदिनो दैया सालायग्रायाथ' गारि बायदिनो थिगैनो दं गारि भितराव जबाय थानायखाय गारिया बिराद मावदों खामानि मावगासिनो दं नालाय बे हेन्देल दंबावोसै नैया बहुत बुस्थु थायो भितराव जायजों सलायो बिथांमोना मिथिगोन দিনত মোটামুটি কিমানমান কাম কৰিব পাৰে এক ঘণ্টাততো মোটামুটি 20 জন মান 30 জন মান হাজিৰা কৰিব পাৰি বেছি ন 20 জন মানুহে যিমান কৰে তাতকৈ বেছি কাম কৰিব পাৰি হয় না নোৱাৰে হয় না নহয় বেছি দম দিবে কিন্তু কি মেচিন বুলি কয় এইটো সুইচটো কি হয় লাইট আচ্ছা লাইট সুইচ দিবে नैबे जाबाय सिगमेन्ट हेन्देला बे हेन्देलजोंनो जावबाय थायो दैया
এই সৰু সৰুটো কি এইটো কি ঠেং দুখান এই মানে सिङाव যে যিটো নাৰখাৰ দাংটো खिथिनाया साखाया नारखारनाया बेखौ माने गोजौ नारखारहरनानै बेखौ थुना होबा बेखौ माने दाबाय दिबा লাগিব न आदसा दाबाय ना होबा सिङाव थाङो उथेना होबा सायाव थाङो आरो बेबायदि मावगासिनो साफ्रा गावनि खामानिखौ मावगासिनो itu kali ini break naik tengah break जोब्बायनो खामानिया नैया बेसेबां स्पिड मावबाय साननै सानथामनि हाबाखौ दसेनो जोब्बाय बेसे 10 मिनिट 10-15 मिनिटावनो खामानिखौ जोब्बाय नैया सनबाय माला गाव आं भितरजों खिथिबाय नैया माबायदि सलायो माबायदि जावो नोंथांनि सायाव दिन्थिबाय जेसिबिखौ मारै नांदो नों नायनो नामा सलायनो नामा बायनायखौनो सिन्था बसन बेसां गुरलागोन सलायनो हागोन ना हागोनथ' हागोन बायग्रोनांगोन न बायग्रोनांगोन आं खिथिबाय ओइ तुया ओइ इखौ बोखाना लानो नामा इखौबो मा सान्दो इखौ थिखाना खानो इखौ होनबा हा फायाखै या बिथिंनो गोदोर थिखांनो नायदों मिसिखौ आंथ' भितराव खिथिबाय माबायदि सलायो माबायदि मारै थुना होबा माबायदि जायो नैया बाहेरनिफ्राय गोदोर थिखांनो हाबनानै या साइड दावखौना लादो जावना लानानै इखौ गथायैनो थिखांगोन ओइलै गोदोर थिखांबाय पुरा गांलाब लाब